हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआनो जाबाय फर्स्ट इन आसाम माने आसामनि गिबिसिन सोर माब्ला बबेयाव मा जादोंमोन एबा गिबिसिनै आसामाव मा जादोंमोन सोर माब्ला मा जादोंमोन बेखौ सावरायनो लादों। आरो बे सावरायनाया हयथ' आसामजों सोमोन्दो थानाय गोबां गुबुन गुबुन साख्रिनि इन्टारभिउफोरजों थोंजों सोमोन्दो दङ। बेनिखायनो जाय बिथांमोनहा आथिखालाव आसामजों सोमोन्दो थानाय माखासे इन्टारभिउफोर होनो थागथियारि जादों बिथांमोनखौ आंनि भिडिअखौ नायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसे नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो बेबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो सोरबा लोगोफोरनो फोरमायनांगौ दङब्ला जाहाथे शेयार खालामनानै फोरमायहरो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो थोंजों भिडिअआव आवगायनोसै। नोंथांमोनखौ फिन बरायनानै लाफिनबाय। से नाम्बार सोंनायाव दङ हु वाज द फार्स्ट भारत रत्न अवार्डी फ्रम आसाम माने आसामनिफ्राय बयनिख्रुइबो गिबिसिन भारत रत्न मोननो हानाय सुबुङा सोर। भारत रत्न होनबा जों बुजियो बयबो भारत रत्नआ जाबाय भारत हादरनि बयनिख्रुइबो देरसिन बान्था। गोसोआव ला भारत हादरनि बयनिख्रुइबो देरसिन बान्थाया जाहैबाय भारत रत्न। बे भारत रत्न बान्थाखौ आसामनिफ्राय सोर गिबिसिनै मोननो हादोंमोन। बेयाव माखासे अपसनफोर होनाय दं। अपसन एआव दङ डक्टर भुपेन हाजरिका, बिआव दङ गपिनाथ बरदलै, सिआव दङ पिसि भट्टाचार्य, डिआव दङ बिष्णु प्रसाद राभा। बेनि गुबै एन्सारा जागोन गपिनाथ बरदलै। जों गोसोआव ला गपिनाथ बरदलैया आसामनि बयनिख्रुइबो सिगांसिन भारत रत्न बान्था मोननो हादोंमोन। बिथाङा जोनोम जादोंमोन 6 जुन 1890 मायथाइयाव राहा होननायाव आसामावनो ब्रिटिशनि समाव आरो थैदोंमोन 5 आगस्ट 1950 मायथाइयाव। बिथाङा 60 बोसोर बैसोआव थैदोंमोन। बिथाङा गुबैयै सासे पलिटिशियान आरो सासे राइटारबोमोन। बिथाङा गोबां बिजाबफोरबो लिरलांदोंमोन, गोबां सल', गोबां रायथाइफोरबो बिथाङा लिरलांदोंमोन। दा बिथांनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला भारत रत्नखौ बिथाङा माब्ला मोनदोंमोन? भारत रत्नखौ बिथाङा 1999 मायथाइयाव मोनदोंमोन। गोसोआवब्ला 1999 मायथाइयाव बिथाङा भारत रत्न बान्थाखौ मोननो हादोंमोन। बिथांखौ लकप्रिय होननानै मिथिनाय जायो। जोङो आसामाव बा नर्थ इस्टआव लकप्रिय होननानै मिथिनाय जायो। जों गोसोआवब्ला लकप्रिय होननानै गपिनाथ बरदलैखौ मिथिनाय जायो। बिनि नेक्स्टआव दङ 2 नाम्बार सोंनायाव दङ फलोइं व्हिच बुक वाज द फर्स्ट साहित्य एकाडेमि अवार्ड विनार फ्रम आसाम गाहायाव होनाय बबे मोनसे बिजाबा आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन साहित्य एकाडेमि मोननो हानाय बिजाब होननानै बुंनाय जादों। बयनिख्रुइबो गिबिसिन साहित्य एकाडेमि मोननो हानाय बिजाब एआव दङ बनफुल, बिआव दङ आजिरमानु, सिआव दङ जयमती, डिआव दङ भानुमती। बेनि गुबै एन्सारा मा? बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन ए बनफुल। बनफुलानो बयनिख्रुइबो गिबिसिन साहित्य एकाडेमि मोननो हानाय बिजाब आसामनिफ्राय। बनफुलखौ सोर लिरदोंमोन? बियो मोनसे खन्थाइ बिजाब। बे खन्थाइखौ सोर लिरदोंमोन? जतीन्द्रनाथ दुवारा। जों गोसोआवला जतीन्द्रनाथ दुवाराया बे बनफुल पयट्रिखौ लिरदोंमोन। बिथांखौ आथिखालाव बिथांखौ बै समाव मा होनो बनफुलर कवि होननानै मिथिनाय जायोमोन। बनफुलनि खन्थाइगिरि होननानै मिथिनाय जायोमोन एसामिस थुनलाइयाव एबा एसामिस लिटारेचार ससाइटियाव एबा आसामिसनि थुनलाइनि समाजाव बेखौ बनफुलर कवि होननानै मिथिनाय जायोमोन। बिथांनि बे बनफुला ओंखारदोंमोन जनाखि लाइसियाव। जों गोसोआवला जनाखि लाइसियाव। बिथाङा साहित्य एकाडेमिखौ मोनदोंमोन 1955 मायथाइयाव। 1955 मायथाइयाव बिथाङा
गिबिसिनै आसामनिफ्राय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन जों गोसोआव लादो। बिनि नेक्स्टआव दङ 3 नम्बराव which is the first bridge on ब्रह्मपुत्र रिभार। जों बेखौ बयबो हयथ' मिथिगौ ब्रह्मपुत्र दैमायाव बयनिख्रुइबो गिबिसिन दालाङा बबेयामोन। गाहायाव होनाय माखासे अपसन दं। गाहायनि बबे मोनसेया ब्रह्मपुत्र दैमानि गिबि दालां? बेयाव होनाय दङ अपसन ए आव दङ दलासदिया, अपसन बि आव दङ चम्पावती ब्रिज, अपसन सि आव दं डक्टर भुपेन हाजरिका ब्रिज आरो अपसन डि आव दङ सरायघाट ब्रिज। बिनि गुबै एन्सारा जागोन अपसन डि सरायघाट ब्रिज। सरायघाटआनो ब्रह्मपुत्र दैमानि बयनिख्रुइबो गिबि दालां। बे दालाङा गुबैयै रेल आरो रड मोननै रोखोमनिमोन, माने गोजौआव रेल गाहायाव रेल आरो गोजौआव रड एबा गारि मटर खारनो हानाय मोनसे रोखोमनि दालांमोन बियो। बिनि गोलावा गासै 1492 मिटार। बिनि गोलावा 1492 मिटार गोलाव आरो बेनि गुवारा गासै 7.3 मिटार वाइड। बिनि गुवारा 7.3 आरो बेखौ बेखेवनाय जादोंमोन गुबैयै 1962 मायथाइयाव सरायघाट ब्रिजखौ बेखेवनाय जादोंमोन 1962 मायथाइयाव जों गोसोआव ला। बेनि नेक्स्टआव दङ 4 नम्बराव दं the first justice of Supreme Court from Assam was, माने सुप्रिम कर्ट अफ इन्डिया माने सुप्रिम कर्टआव आसामनि गिबिसिन बिजिरगिरिया सोरमोन? सुप्रिम कर्टआव आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन बिजिरगिरि जाहैनो हानाया एबा जास्टिस जाहैनो हानाया आसामनिफ्राय सोरमोन? बिनि अपसनफोराव दङ हलिराम टेका, मृणाल भुयान, अपसन सि आव दङ पार्वती कुमार गस्वामी, अपसन डि आव दं नान अफ दिस। बेनि गुबै एन्सारा जागोन पार्वती कुमार गस्वामी। जों गोसोआव ला अपसन सि पार्वती कुमार गस्वामी बेनि गुबै एन्सारा। बिथाङा जोनोम मोनदोंमोन 1 जानुवारि 1913 मायथाइयाव। बिथाङा राजखान्थिजों गोबां सोमोन्दो दं। बिथाङा मोनसे समाव गभर्नरबो जादोंमोन आसाम आरो नागालेण्डनि एक्टिं गभर्नर हिसाबै। आरो सुप्रिम कर्ट, हाइ कर्ट गोबां जायगाफोराव बियो गोबां कर्टफोराव बिथाङा एडभकेट, बबेबा जाज, बबेबा जास्टिस बेबायदि गोबां रोखोमनि जाबोदों। नाथाय बेनो बयनिख्रुइबो गिबिसिन आसामनि जास्टिस सुप्रिम कर्टनि भारतनि बयनिख्रुइबो देरसिन कर्ट सुप्रिम कर्ट। बे सुप्रिम कर्टनि आसामनिफ्राय बयनिख्रुइबो गिबिसिन जास्टिस जानो हानाय बिथाङा जाहैबाय पार्वती कुमार गस्वामी। बिथाङानो बयनिख्रुइबो गिबिसिन आसामनिफ्राय जास्टिस जानो हादोंमोन सुप्रिम कर्टआव। आरो बिथाङा माब्ला सनाव जादोंमोन जों गोसोआव ला। मा समाव जादोंमोन बिथाङा? 10 अक्ट'बर 1973 मायथाइनिफ्राय 31 डिसेम्बर 1977 मायथाइसिम बिथाङा सुप्रिम कर्टनि जास्टिस जानानै थादोंमोन। 31 डिसेम्बर 1977 मायथाइसिम बिथाङा सुप्रिम कर्टनि जास्टिस जानानै थाहैनो हादोंमोन। नेक्स्टआव दङ 5 नम्बराव दङ हु वाज द फार्स्ट गल्ड मेडेलिस्ट इन एशियान गेम्स फ्रम आसाम। जों बेबो मोनसे बिराद इम्पर्टेन्ट कुइसन। माने एशिया गेमाव आसामनि सोर गेलेगिरिया गिबिसिन सनानि मेडेल मोननो हादोंमोन? आसामनिफ्राय सोर गेलेगिरि बेलाय एशिया गेमाव बयनिख्रुइबो सिगांसिन मेडेल देरहानो हानाय, सनानि मेडेल मोननो हानाय? बिनि गुबै एन्सारा बेयाव अपसनफोराव होनाय दं बगेश्वर बरुवा, अपसन बि आव दङ हिमा दास, अपसन सि आव दङ शिव थापा, अपसन डि आव दङ लाभलिना बरग'हाइ। जों बयबो मिथिजोबखागौ बिनि गुबै एन्सारा जायो बगेश्वर बरुवा। बगेश्वर बरुवाया बयनिख्रुइबो गिबिसिन माने एशियान गेमाव गल्ड मेडेल मोननो हादोंमोन आसामनिफ्राय। बिथाङा मा गेलेयोमोन? बिथाङा रानिं खेला गेलेयोमोन। जों गोसोआव ला बिथाङा रानिं एबा खारनाय खेला गेलेदोंमोन। बै समाव माब्ला मोनदोंमोन बिथाङा?
1966 मायथाइयाव एशियान गेमाव बयनिख्रुइबो सिगांसिन सनानि मेडेल मोननो हादोंमोन 1966 मायथाइयाव बिथाङा मानि थाखाय मोनदोंमोन 800 मिटार खारनाय हारसिं गेलेनाय खारनायाव बिथाङा सनानि मेडेल एशियान गेमाव मोननो हादोंमोन जों गोसोआव ला बेनि नेक्स्टआव दङ 2 नम्बराव Who was the first graduate in Assam जों बयबो मिथिखायो आसामनि बयनिख्रुइबो आरिमुजालिया सिगांसिन आरिमुजालिया जानाय एबा ग्रेजुवेट जाजेननाय मानसिया सोर एबा सुबुङा सोर बेयाव अपसनाव दङ सनाराम ताउसेन अपसन बियाव दङ आनन्दराम बरुवा गपिनाथ बरदलै आरो हरबिनन्द शर्मा बेनि गुबै एन्सारा जागोन अपसन बि आनन्दराम बरुवायानो आसामनि बयनिख्रुइबो सिगांसिन ग्रेजुवेट जादोंमोन आरो बिथाङा बबेयाव ग्रेजुवेट जादोंमोन प्रेसिडेन्सि कलेज कलकातायाव बिथाङा फार्स्ट ग्रेजुवेट जादोंमोन आसामनिफ्राय जों नेक्स्टआव थांनि नेक्स्टआव दङ 7 नम्बर सोंनायाव The first पद्मश्री awardee from Assam was आसामनिफ्राय सोर बयनिख्रुइबो सिगांसिन पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन जों गोसोआव ला आसामनिफ्राय सोर बयनिख्रुइबो सिगांसिन पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन अपसनफोराव दङ नबकान्त बरुवा अपसन बि आव दङ डक्टर वीरेन्द्र कुमार भट्टाचार्य अपसन सि आव दङ डक्टर इन्दिरा गस्वामी आरो अपसन डि आव दङ परवीन सुल्ताना बेनि गुबै एन्सारा जागोन अपसन डि परवीन सुल्तानाया सोरमोन परवीन सुल्तानाया जाहैबाय सासे मेथाइ रोजाबगिरि परवीन सुल्तानाया मेथाइ रोजाबगिरि बिथांनि मुङाव बिथाङा गोबां भारतनिफ्राय बा गुबुन गुबुन बिजोंनिफ्राय बिथाङा गुबुन गुबुन गोबां बान्थाफोर मोननो हादोंमोन बिथांनि बान्थाफोरखौ आङो फोरमायनानै होनि गन्धर्वा कलानिधि बिथाङा बान्था मोनदोंमोन गन्धर्वा कलानिधि 1980 मायथाइयाव मियान तानसेन प्राइज 1986 मायथाइयाव संगीत सम्रागी कन्फर्ड बाय द आसाम गभर्नमेंट 1994 मायथाइयाव फिल्मफेयर बेस्ट फिमेल प्लेबेक अवार्ड कुदरत 1981 मायथाइयाव बे बेस्ट फिमेल सिंगार आरो प्लेबेक सिंगार बिथाङा मा गाननि थाखाय मोनदोंमोन हमें तुमसे प्यार कितना होननाय गाननिफ्राय बिथाङा मोनदोंमोन आरो गोबां रोखोमनि बान्था दंबावो संगीत नाटक एकाडेमि अवार्ड 1999 मायथाइयाव मोनदों श्रीमन्त शंकरदेव अवार्ड बाय द आसाम गभर्नमेंट बिथाङा मोनदोंमोन आरो 2013 मायथाइयाव पद्मभूषण बान्था मोननो हादोंमोन बिथाङा बेबायदिनो बिथांनि मुङाव गोबां रोखोमनि बान्थाफोर दं जोङो गोसोआव ला हायोब्ला जोङो स्क्रिनशट खालामनानै ला नोंथांनि गोनांथि जानाय बायदियै नेक्स्टआव थांनि 9 नम्बराव Which is first sonnet in Assamese गाहायाव होनाय बबे मोनसेया आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन सनेट जों गोसोआव ला सनेट खन्थाइ आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन सनेट खन्थाइया बबेया जों गोसोआव ला बेयाव अपसनफोर होनाय दङ प्रियतमा सिट्टी बनकुवारी ओमफ्राय तुमार बाबे नानाब्रिज बिनि गुबै एन्सारा जागोन प्रियतमा सिट्टीखौ सोर लिरदोंमोन हेमचन्द्र गस्वामी गोसोआव ला प्रियतमा सिट्टीयानो आसामनि एसामिस थुनलाइनि बयनिख्रुइबो गिबिसिन सनेट खन्थाइ जों गोसोआव ला बेखौ लिरदोंमोन हेमचन्द्र गस्वामीया आरो बे खन्थाइया ओंखारदोंमोन जनाखि लाइसियाव ओंखारदोंमोन जाहैबाय बियो जनाखि मुंनि लाइसि आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन मेगाजिन जनाखि बे जनाखि लाइसियावनो प्रियतमा सिट्टी नैबे खन्थाइया सनेट खन्थाइया ओंखारदोंमोन नेक्स्टआव थांनि 9 नम्बराव From following which is the first university in Assam गाहायाव होनायफोरनिफ्राय माखासे इउनिभार्सिटि होनाय दङ बे इउनिभार्सिटिफोरनिफ्राय गाहायनि इउनिभार्सिटिया बबेया आसामनि बयनिख्रुइबो सिगांसिन बेयाव होनाय दङ तेजपुर इउनिभार्सिटि डिब्रुगड़ इउनिभार्सिटि गुवाहाटी इउनिभार्सिटि कटन इउनिभार्सिटि बे जाहैबाय
गुवाहाटी इउनिभार्सिटि ऑप्शन सी बेनि गुबै एन्सारा जागोन गुवाहाटी इउनिभार्सिटि गुवाहाटी इउनिभार्सिटिखौ माब्ला गायसननाय जादोंमोन बेखौ गायसननाय जादोंमोन 26 जानुवारि 1948 मायथाइयाव गुवाहाटी इउनिभार्सिटिखौ गायसननाय जादोंमोन जों गोसोआवला आथिखालाव बियो गुवाहाटीयाव दं गपिनाथ बरदलै नगर जालुकबारियाव गुवाहाटी इउनिभार्सिटिया आथिखालाव दङ बेनि सोमोन्दै जों एसेबां बुंनांगौ गैया नेक्स्टआव थांनि 10 नम्बर सोंनायाव दङ चुज द फर्स्ट न्यूज़पेपर इन एसामिस जों गोसोआवला गाहायाव माखासे पेपारफोर होनाय दङ बे पेपारफोरनिफ्राय बबेया आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन न्यूज़पेपर खौरां बिलाइ होननानै एबा रादाब बिलाइ होननानै बुंनाय जादों ऑप्शन ए आव दङ दैनिक अग्रदूत ऑप्शन बी आव दङ दैनिक बाथरि ऑप्शन सी आव दङ नियमिया बार्ता बेनि गुबै एन्सारा जागोन ऑप्शन बी दैनिक बाथरि ऑप्शन बी आ जाहैबाय बेनि गुबै एन्सार दैनिक बाथरि दैनिक बाथरियानो बयनिख्रुइबो आसामनि गिबिसिन न्यूज़पेपर एबा खौरां बिलाइ बेखौ फार्स्ट पाब्लिश खालामदोंमोन 12 आगस्ट 1935 मायथाइयाव 12 आगस्ट 1935 मायथाइयाव गिबिसिनै पाब्लिश खालामनाय जादोंमोन सोर पाब्लिश खालामदों बेखौ पाब्लिश खालामदोंमोन शिव प्रसाद बरुवा गोसोआवला शिव प्रसाद बरुवाया बेखौ पाब्लिश खालामदोंमोन आरो बेनि गिबि जरहाटनिफ्राय खालामदोंमोन जरहाटनिफ्राय शिव प्रसाद बरुवाया बेखौ पाब्लिश खालामदोंमोन आरो बेनि गुबै बेनि एडिटरा सोरमोन बै समाव नीलमणि फुकन जों गोसोआवला नीलमणि फुकना दैनिक बाथरिनि एडिटरमोन बै समाव जेब्लानाखि दैनिक बाथरिखौ फोसावनाय जादोंमोन एबा पाब्लिश खालामनाय जादोंमोन जों नेक्स्टआव थांनि 11 नम्बर सोंनायाव Who was the first CM of Assam जों बेखौ बयबो मिथिखायो आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन चिफ मिनिस्टारा सोरमोन एबा गिबि मन्थ्रिया सोरमोन ऑप्शन ए आव दङ गपिनाथ बरदलै ऑप्शन बी आव दङ फखरुद्दीन आली आहमेद ऑप्शन बी आव दङ ऑप्शन सी आव दङ बिमला प्रसाद सलिहा आरो ऑप्शन डी आव दङ तरुण गगৈ सरि नैबे तरुण गगैसो जानांगौमोन बेनि गुबै एन्सारा जाहैबाय गपिनाथ बरदलैखौ जों बयबो मिथिखागौ गपिनाथ बरदलैयानो बयनिख्रुइबो गिबिसिन चिफ मिनिस्टार आसामनि गोसोआवला नेक्स्टआव थांनि 12 नम्बर सोंनायाव दङ What was the first Assamese color film जों बयबो मिथिगौ एसामिसनि एबा एसामिसाव बयनिख्रुइबो गिबिसिन गाब गोनां सावथुननि मुङा मा एबा गाहायाव होनाय बबे सावथुना आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन गाब गोनां सावथुन बेयाव मा दङ ऑप्शन ए आव जयमती दङ ऑप्शन बी आव दङ भाइटी दं ऑप्शन सी आव दं खातामिटा ऑप्शन डी आव दङ नानाब्रिज बेनि गुबै एन्सारा जाहैबाय भाइटी जों गोसोआवला भाइटीयानो एसामिसनि बयनिख्रुइबो गिबिसिन कालार फिल्म एबा गाब गोनां फिल्म बेयो रिलिज जादोंमोन 1972 मायथाइयाव भाइटी फिल्मा रिलिज जादोंमोन आरो बेनि मिउजिक डाइरेक्टरा सोरमोन सरि बेखौ डाइरेक्ट खालामदोंमोन डाइरेक्टर महरै खामानि मावदोंमोन एबा बिथोनगिरि महरै खामानि मावदोंमन कमल नारायण चौधुरी जों गोसोआवला कमल नारायण चौधुरी आरो बेनि मिउजिक डाइरेक्टरा जाहैबाय अजित सिन्हा एबा अजित सिंहा जों गोसोआवला अजित सिंहा नेक्स्टआव थांनि 3 नम्बराव Who was the first IS from Assam आसामनिफ्राय बयनिख्रुइबो गिबिसिन IS जाजेननाय सुबुङा सोरमोन आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन IS जाजेननाय सुबुङा सोरमोन बेयाव दङ ऑप्शनाव माइदुल इस्लाम बरुवा बियाव दङ सुसि ब्रता राय चौधुरी पारुल दास आरो ऑप्शन डी आव दङ आनन्दराम बरुवा बेनि गुबै एन्सारा जागोन आनन्दराम बरुवा जों बयबो मिथिखागौ आनन्दराम बरुवानि सोमोन्दै गतिके आनन्दराम बरुवायानो बयनिख्रुइबो गिबिसिन IS अफिसार जानो हानाय एबा ICS अफिसार जानो हानाय जों मोनसे खोथाखौ गोसोआव लानांगौ वुमेन हिसाबै
आसामनिफ्राय वुमेन हिसाबै नैबे पारुल दास ऑप्शन सी बयनिख्रुइबो सिगांसिन आईएएस हिसाबै नैबे आनन्दराम बरुवा आरो बयनिख्रुइबो सिगांसिन आइजो आईएएस जाजेननाय आसामनिफ्राय होननानै बुङोब्ला जों सोरखौ लानांगौ पारुल दासआ आसामनिफ्राय बयनिख्रुइबो सिगांसिन आइजो आईएएस जाजेननाय जों गोसोआव ला नेक्स्टआव थांनि ऑप्शन 14 नम्बर सोंनायाव 14 नम्बर सोंनायाव दङ द फर्स्ट रेडियो स्टेशन इन आसाम वाज आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन रेडियो स्टेशना गाहायाव होनायफोरनि बबेयाव जादोंमोन ऑप्शन ए दं सिलचर ऑप्शन बी दं तेजपुर ऑप्शन सी दं गुवाहाटी आरो ऑप्शन डी दं डिब्रुगढ़ बयनिख्रुइबो गिबिसिन रेडियो स्टेशना जाहैबाय गुवाहाटीया जाहैबाय बयनिख्रुइबो गिबिसिन रेडियो स्टेशन आसामनि बेखौ आसामनिफ्रायनो जागायनाय जादोंमोन बेखौ जागायदोंमोन 1948 मायथाइयाव जों गोसोआव ला 1948 मायथाइयाव फार्स्ट रेडियो स्टेशनखौ आसामाव गायसननाय जादोंमोन आरो बेखौ गायसननाय जादोंमोन सोरनि समाव गपिनाथ बरदलैया चिफ मिनिस्टार जानाय समावनो बेखौ गायसननाय जादोंमोन नेक्स्टआव दङ नेक्स्ट एबा लास्ट सोंनाय बेनो 15 नम्बराव द फर्स्ट हायर एजुकेशन इन्स्टिट्यूशन इन आसाम वाज आसामनि गिबिसिन गोजौ सोलोंथाइनि फसंथाना बबेयामोन कटन इउनिभार्सिटी आसाम मेडिकल कलेज डिब्रुगढ़ बी बरुवा कलेज नान अफ दिस बेनि गुबै एन्सारा जायगा कटन कलेजआनो बयनिख्रुइबो गिबिसिन गोजौ सोलोंथाइनि फसंथानमोन आसामनि आरो बे कटन कलेजआ गायसनजादोंमोन 1901 मायथाइयाव सोरजों बाय सार हेनरी स्टेटमेन्ट कटन बिथांनि नाजानायावनो बियो जादोंमोन एबा कटन कलेजआ गायसनजेननाय जादोंमोन आथिखालाव कटन कलेजखौ 2017 मायथाइयाव कटन इउनिभार्सिटी हिसाबै गायसननाय जाबाय गोजोननाय थाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय बेखिनियानो नोंथाङा आंनि बेबायदि भिडिअ मोनबाय थानो लुबैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों